सिगां समाव आङो 17 बोसोर बिपिएफनिनो मेम्बार मावबोदोंमोन। ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै बिसोरनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै। ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय, नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय इउपिपिएल प्रग्रामाव जयनिं जानाय। सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै, मोनदांबोआखै, मिथिबोआखै। बिराद एसे बोरैबा दांख्लें गावसिनि पकेटावल' बेफोर खालामनांगौ जाहैबाय। सिगां समाव आङो 17 बोसोर बिपिएफनिनो मेम्बार मावबोदोंमोन। ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै बिसोरनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै। बे हिसाबै आङो दुखित'। आं बेक्तिगत मोनाखै गामि खाथि खालानि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखै माखासे बुस्थुखौ। बेनि थाखाय आं दुखित'। आंबो होजोबनो हायाखै। ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय, नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय इउपिपिएल प्रग्रामाव जयनिं जानाय जाबाय। खयजन जादों गासै? जोंनाव 40 जन। दा बर्थमाननिखौथ' जों नुनो मोन्दों, माने जोंनि नैबे थांलाय फैलाय लामा बे बुस्थुआवनो बिथांमोननि आखाइजों मावजानाय जादों आरोखि। सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै, मोनदांबोआखै, मिथिबोआखै। बिराद एसे बोरैबा दांख्लें गावसिनि पकेटावल' बेफोर खालामनाय जादों।